भिडिअआव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। सासे अगियान आरो स्राबजे सरस्वतीनि गोथार अनसायनाय मोननो हानाय अनिरुद्धनि जिबन, बेनि सोमोन्दै नोंथांमोना बे सल'नि गेजेरजों मोनथिनो हागोन। फै लोगोफोर, बे सल'खौ गोसो गोथारै खोनासं। शास्त्रआव बिमा सरस्वतीया बुंनाय दं, गोसो गोथारै खोनासं। शास्त्रआव बिमा सरस्वतीया बुंनाय दं, जाय सुबुङा गोसो गोथारै भक्ति गोसोजों बे सल'खौ खोनासंगोन, जाय सुबुङा गोसो गोथारै भक्ति गोसोजों बे सल'खौ खोनासंगोन एबा गुबुननो खोनासंहोगोन आरो बेथि नियमजों बे मन्त्रखौ माब्लाबाबो आलाय सिलाय भुगिनो गोनां जानाय नङा आरो बेबायदि सुबुंनि आलाय सिलाय भुगिनो गोनां जानाय नङा आरो बेबायदि सुबुंनि जिउआव जेब्लायबो धोन सम्पतिनि आंखाल जानानै थानाय नङा। बे अनसायनाया अरायबो बैसोर बायदिनि न'खराव नांनानै थाबाय थागोन। लोगोफोर, भिडिअनि जोबनायाव बिमा सरस्वतीनि फुजानि बिथि नियम आरो सक्तिशाली मन्त्रनि सोमोन्दै फोरमायनाय जादों। बे मन्त्रखौ बुंनानै नोंथांनि गासै गोब्राबथिखौ आरो खैफोदखौ खारस्रांहोनो हानाय जागोन। नोंथांमोनखौ बयखौबो खावलायनाय जायोदि बे